खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आं दिनै बे स्क्रिनाव नाय फट'नि बागै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर। नोंथांमोना थारैनो बयबो सिनायखायो फैला मेन्डेला सार आरो बिथांमोननि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय होमबासो मिथिनो हागोन नङाबा मिथिनानै। दिनै बाथ्राया जाहैबाय लोगोफोर फैला मेन्डेलानि साननैसो गेजेराव मोनसे फट'आ बिराद पस्ट जादोंमोन होनबा जोबोर समायना रमायना माने गोदानै माने जोबोर समायना रमायना हिर'इनजों माने फट' खेबजादों जोंहा मेन्डेला सारा नङा होनबा। दा बिथांमोननि मुभि नङाबा एलबामफोर फैगासिनो हानाय दा आं मुभिनि बा एलबामनि नामखौ जेबो मिथिया। दा बेनि गेजेराव मोनसे जाथाय जादों नोंथांमोना आं गुवारै फोरमायनो थांगासिनो। दा नोंथांमोनाथ' बयबो सिनाय गैखाया जोंहा फैला मेन्डेला सारमोनखौ नङा होनबा। बयबो नोंथांमोना फसायखायो बिथांमोनखौ आरो लोगोसे अनसायो नङा होनबा। दा बेनिनि गेजेराव बाथ्राया जाहैबाय जिहेथु बै पस्टखौ लानानै आरो माने गोबां मानसिफोरानो मैया दाख्लैनि गेजेराव माने बिराद पस्ट भाइरेल शेयार खालामदों नङा होनबा। दा बेखौनो लानानै आं फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों नङा होनबा। नोंथांमोना बे पस्टखौ नुखादों फैला बरगयारि सारा मा बुंदोंमोन मोजाङै दंना नोंथां, ओमफ्राय लोगोसे नोंथांखौ नुयैया जोबोर गोबाव जाबाय, ओमफ्राय मा होनो बिसि फिसायखौ गारनानै बा एसेबां गोबाव थायो बेफोरबायदि कमेन्ट आरो ओमफ्राय बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा बे पस्टनि बागै भिडिअनि बागै आङो बयनिसिमबो निमाहा बियो। आं जास्ट माने ओरैनो माबादों आरो जेनेबा लाना फैदों। ओमफ्राय माने बिराद भाइरेल जादों आरो बे माने पस्टआ। ओमफ्राय दा जेखि जाया आं बे जिहेतु फट' शेयार खालामनाय एलबामानो जा मुभियानो जा बिथांनि माबाखौ एलबामानो जा मुभिखौ नायथारगोन नङा होनबा। जोबोर बिथांमोननि कमेडियान रमान्टिक बिराद मोजां मोनो फैला मेन्डेला सारमोनखौ। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बे फट'आ। ओमफ्राय हिर'इनाथ' जोबोर सुपार टुपार एकदम बेफोरबायदिसो गोदान गोदान ओंखारबाय थानांगोन होनबा। ओमफ्राय दा बिथांमोननि बागै जिहेतु एलबाम ना मुभि जाखो आरो बे हिर'इननि बागै आङो जेबो मिथिनो हायाखै डिटेल्सै माला फैगोन माला ओंखारगोन बे एलबामा। नोंथांमोनाबो निस्सय नायबानो जाबाय। ओमफ्राय बे जिहेतु पस्ट बेफोरखौ जेबो नेगेटिभ थिंकिं लाना बिथांमोना बिदिनो एदावलायबाय थाखायो नङा होनबा। सानैबो जोबोर बेस्ट फ्रेन्ड नङा होनबा। दा बेखिनियाव बुंना दोनथ'बाय। लोगोसे नोंथांमोना सोर फैला मेन्डेलानि फेभरेट नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय।